हेल' एभ्रिवान, दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसेबाव बरायहरलायबाय। स' लोगोफोर, ओरैनोथ' नोंथांमोना दायो भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलफोरावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दे लोगोफोर। स' दिनै आं मानि सायाव भिडिअ लानानै फैदों आरो बे भिडिअआ मानि सायाव जागोन। ओमफ्राय लोगोफोर, दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों मोनसे गोदानै संदान आबुं बर' सावथुननि सायावहाय फिन आपडेट लानानै फैफिनदों। लोगोफोर, नोंथांमोना भिडिअनि सायाव आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासे नायलां। लोगोफोर, ओरैनोथ' नोंथांमोना बे संदान आबुं बर' सावथुनखौ जोबोरैनो अनसायदों आरो जोबोरैनो नायनानै मोजां मोनदों, नङा होमबा लोगोफोर? लोगोफोर, बे संदान आबुं बर' सावथुनावनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनखादों दिनेश, अनसुमै, प्रिया, मेब्ला सिखारि आरो लोगोसे गोबांथार फाव खालामगिरिफ्रा बे संदान आबुं बर' सावथुनाव फावखौ खालामखादों। नोंथांमोना बयबो नुखादोंआनो जानांगौ लोगोफोर। आरो नोंथांमोना बे संदान आबुं बर' सावथुनखौ एपिसड बाय एपिसडै आगोलाव गोबाङानो फुल मुभि बा जोबजासिम नायखाबाय। थ' लोगोफोर, आरो बे संदान आबुं बर' सावथुननि फुल मुभिखौ बिथांमोना बगाजुलि कमेडियान चेनेलावनो पार्ट 1 रिलिज खालामनानै होबाय लोगोफोर। आरो बिथांमोना बेनि पार्ट 2खौ दाबोनो रिलिज खालामनानै होथ'वाखै लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोना सोर सोर बे संदान आबुं बर' सावथुननि फुल मुभि पार्ट 1खौ नायखो आरो नायनानै माबोरै मोनखो, कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर। आरो सोर सोर नोंथांमोना बे एपिसड बाय एपिसडै नायदोंमोन, नोंथांमोना बयबो बेनि फुल मुभि पार्ट 1खौ नायहैफिननो हागोन लोगोफोर, बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेलावहाय। आरो लोगोफोर, बेनि पार्ट 2 फुल मुभिखौ नोंथांमोना थाबैनो नुनो मोनगोन बगाजुलि कमेडियान चेनेलावनो। बिथांमोना थाबैनो रिलिज खालामनानै होगोन दे लोगोफोर। नोंथांमोना सानदों जानांगौ मानो बेनि फुल मुभि पार्ट 2खौ दाबोनो रिलिज खालामाखै। बिथांमोना थाबैनो रिलिज खालामनानै होसिगोन दे लोगोफोर। नोंथांमोना बयबो नायनो थाखाय नेनानै थाथ'लायदो। आरो सोर सोर नोंथांमोना बेनि फुल मुभि पार्ट 2खौ नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दङ, कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर। थ' लोगोफोर, लोगोसेनो दासिमनि शर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसे शेयार खालामना होदो आरो लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय लोगोफोर, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान गोदान आपकामिं फुल मुभि, मिउजिक भिडिअफोरनि, शर्ट मुभिफोरनि आरो माखासे बायदि बायदि आपडेटफोरनि बागैबो नोंथांमोना मोनथिनो मोनदेरो।